बेयाव सासे मानसि दं नैबे जिरायना थानाया जावख्लाब मास्टार इउटुबनि पाक्का बे निजिराखौ गोसोखांनानै निजिराखौ नेफैथारदों बियो नेफैदोंना बे निजिराखौ ओइ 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 सरि सार मा सोरखौ नेदों नोंहा ओइ निजिराखौ नेदों निजिराया फैयासै हा निजिरायानो फैयासै आया नों फन हराखै ओइ हरदोंमोन फैयाखै बिराद गाज्रि थगायबाय निजिराया आंखौ ओइ ए। दाख्लैबावै नों निजिराखौ सिनायदों सिनाया आङो फेसबुकाव भाइरेल जादों माबा माबि फल्टं काल्टां फानलाबायदों होननाया बेनो आया बेखौ लानोसै नोङो ओइ लागौमोन आया। ओमफ्राय माने दालाय आङो फन हरदोंमोन बेनाव निजिरानियाव ओइ आदा थांगासिनो होनना बुङो ओइ सानानो ओंखारा ओरै हाबनो माबा जासिगोन टाइमानो ओरै जाहाबो सानाबो एकदम ओरै हाबो ओरै हाब नङा दालाय ओरैनो हाबथारो बिदिनो हाबो आया फल्टं काल्टां हाबनाय निजिराखौ लासिगौमोन आरोखि आं लासिगौमोन फैयासैब्रा फैयासै बिराद गाज्रि खामानि नांबायलै आंहा सोरखौ लागोन बेलाय खोनायाखै सोरखौ लागोन ओइ आलुखौसो नांगौनो बेनो आलुखौ आलुखौ हामबाय दा आलुआसो बिस्तार गरम खालामजोबलायदों